हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअआव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय नै मादैया दिनैथ' बिस्वकर्मा फुजा, बेरे फुंजानिफ्रायनो भिडिअखौ सुरु खालामलायबाय। ओमफ्राय बयहाबोथ' दिनै फुजा होनायनि मुहुर्त। दा फुजा होखांलायनानै मादैनि भिडिअखौ अननानै एसे नायना होबानो जाबाय सनाफोर। थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ नै न' फुनायनिफ्राय स्टार्ट खालामलांबाय थानोसै, नायलांबाय थादो सनाफोर, लोखिफोर। सनाफोर, नै मादैया फुजानि एसे लाहार फाहार खालामबाय। बिराद फुंनिफ्रायनो खामानियानो रेस्ट गैया मादैया। नै सनाफोर, आंहा सानसेनि जाथ्रा सिखाबाय। थुलुसियानो थेंगन गन खानानै लाबोदों बोराया। ओमफ्राय नै दुब्रि हाग्रा 9था होबाय। ओमफ्राय नै नैबेखौ जोंहा दुब्रि हाग्रा देन्थाखौ आस्थाम खालामो सानसेयाव। जोंनि नियमावहाय बिदि आस्थाम खालामो जोंहा बेबायदि। नोंसोरनो खोन्थानो लुगैदों सनाफोर, सोरबा सोरबा बिदि खालामाना। सनाफोर, जोंहा सिन्दुर थुयो गासिबो फिथाइ सामथायाव। ओमफ्राय बेखौबो गथा होनोसै। सुनानै लाजोब्बाय गासिबो, गथा होजोबनोसै। प्रसादाबो रेडि जाबाय नै। ओमफ्राय सनाफोर, नै मादैना दहाय इसर आफा बिस्वकर्मा, जय आफा बिस्वकर्मानि जय। मिनिनासो थैखागोन, लरिनोबो रोंबावा। इसोर आफा, मोजां क्लिं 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 क्लिं, रावजोंबो सौदावा रावजोंबो नांग्राङा लासिनो सालायलांबाय थानो हाथों आंनि बोराया इसोर। रावजोंबो नांग्रां सिग्रां दानांथों, मोजाङै मोजां सालायलांथों आंनि बोराया। दहाय आफा बिस्वकर्मा, दहाय जि समायबायहाय इसोर। नै सनाफोर, आंहा फुजाखौ बेबायदि होयो। ओमफ्राय बैलाय सिन्दुर थुदों बै नाम्बार खाथियाव, जाम्बालाय मोनथिथाराहाय बोरायाबो। नै आंहा गासिबो सिखा रुवा बावजोबो सनाफोर, खदाल बोरायखौबाबो। ओमफ्राय जोंहा टाउनाव रायजो जाबाबो गासिबो दंजोबथारोहाय। खासि दं, सिखा, नै सिखा गोथों दं, सिखा खंखाइ दं, नुदों सुमफ्राम दालायबावसो मादैना गासिबो बावजोबो। नै बोराया माबा 100 ना 100 ब्लेडबो हायो। नै सिखाया मा मा रोखोमनि सिखा दं। सिखावफोरा बारा हाबफैलाबायनो हानाय नङा ओइ जोंनाव। सिखाफोरा मा मा साइसनि दं नै जोंना, सेस बावजोबो। आरो नै बेखौनो बावजोब्बाय मादैया दिनै, रोङाबाबो हारसिं एकदम रायख'ला बायलांबाय। आं रायख'नायखौ भिडिअ खालामजानो लुगैदोंमोन, खालामग्रायानो गैया रावबो, जारलासो। जि मोजां रायदोंमोन आङो। सनाफोर, फुजा थुजा जोबखांजोब्बाय, रेस्ट लाबाय। नै प्रसाद जानोसै। नङा बोराय, नोंहा बेखौ लांफैदो। फुजा होनायानो मिनिनासो थैगोन, रायसनग्रा गैया माग्रा गैया। बोराय बुरै सानैजों रायसनबाय। बोराया जालायलायबावो, गोनां गोनांखौल' रायसनदो दे जालायबावो। ओमफ्राय गावहासो होनांगौ, गावहासो रायसननांगौ, आंहासो रायसनना होनांबाय, थैखानोसैमोन। फुजा होखांनानै माबा मा होनो, आं रायसनखांबाय। आरो रायसनखांनानैसो गावहा ओरै होनबावबाय, रायसननायखौ भिडिअआव होजागौमोन जालायलायबावो। थैखागोन, खम मिनिनानै थैनोसैमोन। फुजा होनाया होजागौमोनथ' आरो, आं बिराद मोजां मोजां रायदोंमोन। ओमफ्राय आं रायनायखौ नुयोबा सोरबाफोर मोजां मोननानै आंखौ रायसननो लिंफैयोमोन, लस जाबाय आंहा दिनै। बोरायाबो उनावसो गोसोखांबाय नालाय, मिनिनानै थैखागोन अजा रायनायखौ। नोंसोर खोनाबा मिनिनानै थैखागौमोन दे आंनि अजा रायनायखौ। रायलाबायबाय आरो बिदिनो, दे आफाफोर रायफोर, माहाजोन माहाजोनखौ गोरिब खालाम, गोरिब गोरिबखौ माहाजोन खालाम होननानै रायलाबायबाय। आरो मादैनाव अजा रायनाया जगसो सनाफोर। 9था जाबाय। प्रसाद थसाद जाखांबाय, दसे रेस्ट लाबाय, मेंथारबायना मादैया। ओमफ्राय जानाय लोंनायनि एबार लाहार फाहार खालामसैलाय संनाय खावनायनि। ओमफ्राय नायलांबाय थादोलाय सनाफोर, मादैया नोंसिनि गेजेराव जानाय लाबोनोसैलाय मावखांबा दांखांबा। फुलखौनो मानफबजोब्बाय, माबायदि मानलालाजोबखो आं बेखौ। बेबादि बिबारजों बिजौ खानोसै, ओमफ्राय फिथाइ थाइसे होनोसै, थाइसे थाइनै। नै लोगोफोर, आंना बहल बिजौ, बहल फिथाइ बिबारनि बाथोन एवनाया मोनबायानो। सबाइ जहल संदों लोगोफोर। आंनि फेभारेटखौ लानोसै नै, बरिया साइज जाखादोंलै। देन्थाखौबो हमनानै जानो गोलाव गोलावसो होखाथारदों आं। हेल' सनाफोर, नै मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय। ओमफ्राय ओंख्रिया सबाइ जहल, फान्थाव भाजा, ओमफ्राय नुखानाय ना बहल बाथोन, बहल बिबार फिथाइ बिजौ बिलाइ बाथोन। ओमफ्राय सामब्राम गोजा हानानै लाबाय। नै मादैया दिनै बानलुखौ सिफ्लेनानैसो जागोन। जि बानलु सिफ्लेनाय जानो लुबैदोंना मादैया, ओरैबायदि गोथाव बानलु बाथोन सिफ्लेगोन, देनोनो टाइमानो मोनासै। अह ह ह ह एवगोदान सबाइ बिदै होनोसै एसे गिसि जानायनि सामब्रामजों। सनाफोर, दिनै नाबो गैया बेदरबो गैया मादैया, ओमफ्राय होमबाबो बिराद गोथाव दिनैना ओंख्रिफ्रा। सबायखौबो आङो मालायनि बादि थाव थु होआ, डाइरेक्ट खारैजों अफेन रुयो सारायाव। ओमफ्राय अफेन रुनानै खारै होबाय, बानलु होबाय, संख्रि होबाय, जाबाय। ओमफ्राय फान्थावाबो न'नि, बेबो न'नि, बेबो न'नि, बायनाङाखै दिनैहाय थाखा थाइसेबो गारनाङाखै सनाफोर। ओरैबादि गोथाव जाखादोंना बे बुस्थुआ। आराम थख' थख' अरनानै गारनो मोनो बिदि गोलावबा। नों फिसा फिसा हाबाथाय मोनाव थावाबो मुखाबो। जोगोनारखौबो बिदिनो हायो आं। बिदिनो जाजोबनोसो लुबैबाय आङो। उसुबिदा मोननाङा, बेखौ बिदिनो खुगानिफ्राय एल' एल' गारखानांगौ बयबो जाबा। हा मजा। जि गोथाव जादोंलै, फाग्लासो आंहा। गोथावनि डाबल गोथाव, आसोल भिटामिनखौ मोनजोब्बाय आं। सनाफोर, हाखु दाखुथार मानो होनना बुंबा फिसाजों ओंखाम जादों, बिमानि जोलै बानलुआनो गोलाव गोलाव लाजोब्बाय। सनाफोर मा होनो, जाय जेरै एरै अयबासो मिथिबायना। आंनि फिसाफ्राबो बिराद बानलु जायो, सासेयाबो हस्टेलाव थाग्राया बानलु गोरान एवलायनानैसो लांबावो मिथिगौ। जा गोथाव जाखादों सबायाबो सयथिबो। नोंसोरबो जालाय खारैजोंल' रुनानै, गोदोनि आबै आबौनि गोथाव मोनजाथारो। गाला गिला। मजा लागाता। देन्थाखौल' बासिनानै लालायदों अरसोरनो फिसाजोआबो। आंना बोराया गोदो माने एसे सिगाङाव बानलु बारा जानो हायामोन, दा जोंजों थाफैफानानै जादा दा जाबाय। बेलेगावसो थायोमोन ना सिगाङाव, बेलेगावसोमोन डिउटिया। सनाफोर बहल बिफां दंबा नोंसोरबो बिदि खालामनानै जालाय, बिराद गोथाव मोनजायो। बिराद गोथाव जादोंलै सयथिबो। गोथाव जादों बेबो फाग्लासो जागोन। बानलु गोरानजों बिदि सामब्रामजों रग' रग' सिफ्लेबा बिराद गोथाव मोनो आं। गोथाव मोनै होनै होननाय बुस्थुआनो गैया मादैनाव। बरिया। नैबे खम जाबाय लानाया, नामावबो जालां।